खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बिजिरसंखुलि मायदांगुरियाव आर'जनि हाबाफारि दङ। जोंनि गामियाबो दिनै गोलैबाय जराफुख्रि बियाबनि सिङाव। दा ओंखायनो थांनो लाहार फाहार जाबाय लोगोफोर। दा ओंखारलांदिनोसै जोंहा दिनै आं थांसिगोन आरो आंनि अनजालि बिसि आरो बिनिफ्राय आफा जों साथामबो थांदिनोसै। माबायदि जायो हाबाफारिया दिनै नोंथांमोननो दिन्थिनो नाजालांनो सानदों। नायलांबाय थादो बिदिबा भिडिअखौ फारि फारिनो। दायो फाइनालि थांथारनोसै लोगोफोर। आंहा अनजालि बिसियाबो रेडि जाबाय। नैबे आंना फिसाजोआ। दायो सफैबाय लोगोफोर नायलांदो। खुलुमबाय। बे मुलुगा गुफुर फारेवजों बुंफबथों बे समाजा हे आफा इसोर बियो जोंबो खाम्फा बे बर' हारिनि मोनबा सानथौनि गोथौ बाथौ गायनो बावाजों सिजौ बिजिरसंखुलि मायदांगुरियाव थानाय गोथार थानसालिखौ गिबियावनो साखोन सिखोन खालामनानै
बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अननानै लाइक खालामनो बावनो नाङा आरो कमेन्टबो खालामनो हागोन। गोजोन्थों।